बिजनी दखरा एबसुनि 48थि बोसोरसालिया जुथुमा आरो फानबारि दालाय एबसुनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायबाय। चिरां बिजनी दखरानि सिङाव थानाय फानबारि हाथाइसालिनि गेवलां फोथाराव 28, 29 आरो 30 डिसेम्बर सानथामनि हाबाफारि लानानै खुंजानो गोनां बिजनी दखरा एबसुनि 48थि बोसोरसालिया जुथुमा आरो फानबारि दालाय एबसुनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायबाय। दिनैनि गिबि सानाव हाबाफारि बायदियै गाहाय सायनासालि बेखेवनाय, जिउ राहा दानायनि मेला लांगोना बेखेवनाय, थुनलाइ बादायलायनाय, दालाय आफादनि सिंनि गामिफोरनि बुलुर बादायलायनाय, सावराय जथुम बायदि हाबाफारिया जागोन होनना खुंफुं आफादनि दैदेनगिरिया फोरमायदों। लोगोसे गोलाव 50 बोसोर फानबारि दालाय एबसुआ फानबारि ओनसोलनि बिफा एबा गारजेन बायदि खामानि मावबोबाय थादों। हारिनि ओनसोलनि मोनफ्रोमबो जेंना जेंसिखौ एंगारालासे गोग्गो समाज गेरेमसा हारि दानायनि नोजोरजों फानबारि दालाय एबसुआ जेब्लायबो नाजाबदों होनना बुंथियो। गाबोन 29 डिसेम्बरनिफ्राय बिजनी दखरा एबसुनि हाबाफारि जागोन। गाबोन बिजनी दखरा एबसुनि फुंनिफ्राय थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारि बुलुर बादायलायनाय हौवासाफोरनि थाखाय दालाय एबसुनि गेजेराव बे हाबाफारिया जागोन। बिनि उनाव हिन्जावसाफोरनि थाखाय काबादि इन्टार इउनिट बियो गाबोन जागोन। बिनि उनाव जोंहा फरायसाफोरनि बादायलायनाय दङ। बेहाय जायगायावनो खन्थाइ लिरनाय, खन्थाइ आवरायनाय, बाथ्रा दान्थेनाय, मिथिखायै बुंनाय आरो हानजा सावरायनाय बे हाबाफारिया गाबोन जागोन दालाय एबसुनि गेजेराव। लोगोसे जोङो मोनाबिलि समाव गोजोन आरो खौसेथि लोगोसे फानबारि दालाय एबसुनि सनाथि मायथाइ फोरबो फालिनानै जोंहा केन्डेल लाइटिं आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिया जागोन। बेनिफ्राय मोनाबिलियाव दिन्थिगासे थुनफावथाय दालाय एबसुनि गेजेराव बे दखरा एबसुनि देग्लाय 10थि खेबनि थाखाय बेयो जागोन आरो गासैबो दालाय आफादा बे दिन्थिगासे गोमालांनो नागिरनाय दिन्थिगासे थुनफावथाय बेखौ जोङो बोखांफिननो थाखाय बे हाबाफारिखौ लाबोबाय थानाय जादों। बेयो गाबोन 29 डिसेम्बरनि हाबाफारि बिजनी दखरा एबसुनि। अखानायै जोङो 30 डिसेम्बर खालि फुंबिलि समाव जोंनि आफादनि फिरफिला बिरहोनायनि उनाव मुंख्लंफोरखौ बिबार बावनायनि उनाव जोङो मोनसे गोनांथार हाबाफारि देग्लाय 2थि खेबनि थाखाय केरियार मेला बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेवहाय जोंनि गोजौ फरायसालिनि 9, 10नि फरायसाफोर आरो कलेजनि इउनिभारसिटिनि फरायसाफ्रा बेवहाय बाहागो लाफैगोन आरो जायफ्रा हायार सेकेन्डारियाव साइन्सआव फरायगासिनो दङ बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन। बिजनी ओनसोलनि साफ्रोमबो फरायसा फंबाय बिनानावमा केरियार मेलायाव बाहागो लाफैगोन। दा बे केरियार मेलानि गेजेरजों जोंनि फरायसाफोरखौ जोङो गावनि केरियार दानायावसो जोङो गफब जानो लुगैदों। दिनै जोंनि ओनसोलाव जोंनि समाजाव फुजा मेला रंजा बाजानि मेला सोलिबाय थानाय जोङो नुदों। नाथाय जों बेनि बे सानस्रि बे फुजा मेलानि सानस्रिखौ फरायसाफोरनि सानस्रिनिफ्राय बोखारनानै जोङो जे मेला खुंनांगौ सोलोंथाइनि थाखाय केरियारनि थाखाय मेला खुंनांगौ नैबेखौ लाबोनो थाखायनो जोङो बे केरियार मेला हाबाफारिखौ जोङो लाबोबाय थानाय जादों आरो देग्लाय 2थि खेबनि थाखाय बियो 30 डिसेम्बर खालि फुंबिलि 9 रिंगानिफ्राय बियो हाबाफारिया जागोन आरो बेवहाय मोजां रिसार्च स्कलार बिथांमोना बाहागो लाफैगोन। जोंहा केरियार मेलानि सिभिल सार्भिसाव बाहागो लागोन जोंनि बिजनीनि सासे गोदानै एसिस्ट अफिसार मोननाय दायो धुब्रियाव डिपुटि कमिसनार जानानै दङ बिथां प्रसान्त गयारि। लोगोसे बिजनीनि साब रेजिस्ट्रार दैथुन बड'सा बिथाङा बाहागो लाफैगोन। रिसार्च एन्ड साइन्टिस्टआव फानबारि ओनसोलनिनो बर' मिडियामजों फरायनानै साइन्टिस्ट जाहैनो हानाय बिथां हिमालय बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैगोन। लोगोसे बेवहायनो जोंनि कम्पिउटार इन्जिनियार जोंमा स्कुलनिफ्राय फरायनानै कम्पिउटार इन्जिनियार कमप्लिट खालामनाय आरो दा बिथाङा APSCनि भाइभा होनानै दङ मुसुखा बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैगोन। लोगोसे जोंहा मेडिकेलाव बे ओनसोलनिनो बर' मिडियामजों डक्टर जानो हानाय अमित कुमार मुसाहारि बिथाङा बाहागो लागोन आरो बिजनीनिनो सासे बर' मिडियाम फरायनानै डक्टर जानो हानाय दोमैलु नार्जारि बिथाङा बाहागो लाफैगोन। लोगोसे जोंहा टिचार्स आरो लयार्सआव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा बाहागो लागोन आरो टिचार्सआव जोंनि क'क्राझार डाइटनि प्रफेसार शिबराम नार्जारि बिथाङा बाहागो लाफैगोन। बिनि उनाव जोंहा बेंकआव बिजनीनिनो बिजनी बलांगुरिनि पेन्टम बसुमतारी बिथाङा बाहागो लागोन पेन्टम ब्रह्म। लोगोसे आदार्स प्रफेसनेलाव जोंनि चिरां जिल्ला एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि राजा बर' बिथाङा बाहागो लागोन। डिफेन्सआव जोंनि बिजनीनिनो सासे फोरोंगिरि गुनेश्वर बसुमतारी बिथाङा फुंखा सुबुं हिसाबै बाहागो लागोन आरो चिरां जिल्ला एबसुनि सासे नेहाथारि दैथुन खुंगुर बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैगोन। गासै जोंनि केरियार मेलाया मोन 6 रुमाव बे जागायगोन। लोगोसे जोंनि मेन पेन्डेलाव
आइजोफोरखौ लानानै जोंनि सेमिनार जागोन बर'नि न'खर आरो समाज जौगानायाव आइजोफोरनि बिबान मोनसे टपिक होनानै जोङो आइजोफोरखौ लानानै सावरायनो थाखाय थि खालामदों दिनै जोंनि न'खर फोसाबनायाव समाज दानायाव आइजोफोरनिबो गोबां बिहोमा नांगौ आरो बिथांमोननि रला गोख्रों जानांगोन बेनिखायनो बेखौ सावरायनो थाखायनो जोङो बे हाबाफारिखौ लादों आरो बेवहाय जोङो बिजनि ओनसोलनि मोनफ्रोमबो गावसुंथा आफाद सेल्फ हेल्प ग्रुपनि जोङो बिबानगिरि बिथांमोनखौ लिंहरदों हांख्रायहरदों बिथांमोना जाहाथे गाव गाव ग्रुपनिफ्राय गारि हमनानै बाहागो लाफैगोन बेखौ नोंथांमोननि सेल्फ हेल्पनि गेजेरजों मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनि बिबानगिरि बिथांमोनखौ खावलायबाय जाहाथे 30 डिसेम्बर खालि फुंनि 9 रिंगायावनो सफैनाय खालामगोन आरो जोंनि समाजनि आइजो साननो हनो गोरों आइजो इन्टेलेक्सुवेल बिथांमोना बाहागो लाफैनांगोन आइजो फोरोंगिरिफोर दङ बिथांमोना बाहागो लाफैजोबनांगोन बे सावरायनायाव जाहाथे जोङो बे सावरायनायनि गेजेरजों जोंनि समाजखौ मोनसे गोख्रों समाज खालामनो हागोन दिनै गोबां उन्दै बैसोआव हाबा जायो समाज बेरेखा हाबाफोर जायो बेवहाय जुदि आइजोफ्रा सांग्रां जायोबा बे समाजखौ जोङो गोख्रों खालामनो हागोन रावबो बेवहाय समाज बेरेखा खालामनो उन्दै बैसोआव हाबा जानो फिसाय गोनांखाया गुबुन हौवाजों खारफालांनो जों खाबु मोननाय नङा बेफोर गासै थासारि न'खर दैदेननायनि बेफोरनि सायाव जों सावरायगोन बेवहाय फुंखा सुबुं हिसाबै बाहागो लागोन बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बिबुंगिरि डक्टर इन्दिरा बर' आरो काजलगाव इउएन ब्रह्म कलेजनि सिबिका बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैगोन आरो बेवहाय मासिगिरि हिसाबै बाहागो लागोन पानबारि ओनसोलनिनो आजिरा मोननाय गाहाय फोरोंगिरि सुनिति बसुमतारी बिथाङा बेवहाय बाहागो लागोन आरो जोङो बे सावरायमेलखौ मोजाङै जाफुंहोनांगोन बेनिखायनो जोङो बेवहाय साफ्रोमबो आइजोफोरखौ जोङो बाहागो लानो थाखाय खावलायगोन बिनि उनाव जोङो 12 रिंगायाव गेवलां मेल जागोन बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा लोगोसे जर'खा आलासि हिसाबै बाहागो लागोन बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा आरो जोंनाव हांख्रायजानाय आलासि महरै बाहागो लाफैगोन जोंनि बिजनीनि एमएलए अजय कुमार राय सिडली बिहाबनि एमएलए जयन्त बसुमतारी इएम रन्जित बसुमतारी बिथांमोना बाहागो लागोन आरो गेवलां मेलखौ बेखेवना होगोन जोंनि बे मानास सेरफां समस्तिनि एमसिएलए आरो बिटिआरनि इएम धनन्जय बसुमतारी बिथाङा आरो बिथाङा बानजाय आफादनिबो मासिगिरि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया नंगौ चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे सेन्टाराव सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन